बिथांमोना जोंनि बाथ्राखौ मोजाङै खोनायाखै। गिबि मन्थ्रिया खोनायाखै, रायजो बेंगिरि गुलाम सान काटारिया मोजाङै खोनायाखै। जि दाबि, बिथांखौ इमिडियेट सासपेन्ड खालामनांगौ। बिथाङा दिनैनि उनाव खुनु कारनाव जइन मोन जानो हानायनि खुनु परिबेस थानाङा। दा बेखायनो जोङो बुंदों जे इउनिभार्सिटियाव बिथाङा थाबाय थायोबा इउनिभार्सिटिया धंस' जागोन। इउनिभार्सिटि बुथारनायनि खामानिखौ मावगासिनो दङ। बे थानाय माने सप्ता खनसेनि उनाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव आरो बायजोआव 3 दान थाद'नाय गैयाबासे जोङो माने डेम'क्रेटिक पिसफुल जंगि आन्दलन जोङो खालामगोन। बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गासै आसामनि जोंनि जिल्ला आफादफोरनि, बिटिआरनि आरो आसामनि जेसेबां एबसुनि जिल्ला आफादफोर दङ, जों जथायै बेयाव ससल 6 माइल गुवाहाटियाव जोङो दिनै 3 घन्टा धर्ना होदों। बिनि गुबै जाहोनानो जाबाय जे प्रफेसार लाइस्राम लाद्दु सिं, जाय भाइस चेन्सेलर बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि दानि, बियो बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ अन्याय भाबै नायगार नायगार बुथारनायनि थाखाय दिनै बिथाङा खामानि मावगासिनो दङ। खारन बिथांनि बे जि टार्म, बे बिथांनि जि आमोलाव सम मथे माने आनजाद जायो, सम मथे रिजाल्ट होयो, सम मथे स्कर कार्ड मोनै आरो गोबां माखासे दुर्निति, जाय दुर्नितिनि थाखाय Director of Vigilance and Anti Corruption, CM भिजिलेन्सनि आधाराव दुर्निति निबारक खाखानि अधीनाव बिथाङा arrested 1/2022 under section 120B criminal conspiracy आरो लोगोसेनो 420 चिटिं आरो फ्रड, माने थगायनाय, थग प्रबन्सनानि थाखाय आरो 409 एन'मिलिस जि घटाला खालामनाय, लोगोसेनो Prevention of Corruption 1988 बिनि आन्डार सेक्सन 13A आरो 13(2), बे माने हिउज माने हाइनियास मोनसे चार्जआव बिथाङा दिनै अलरेडि एकिउस्ड दायनिगिरि आरो लोगोसे बिथाङा एरेस्टेड। नाथाय बिथाङा गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय इन्टारिम बेल लानानै दङ। बेल लानानै बिथाङा दाबो गुवाहाटी माने बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भिसि हिसाबै बिथाङा खामानि मावगासिनो दङ। बे बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो इउनिभार्सिटियाव खेबनै धर्ना होबाय, महामान्य आसामनि रायजो बेंगिरिनिसिम मेम'रेन्डाम होबाय, गिबि मन्थ्रिनिसिम मेम'रेन्डाम होबाय आरो बिथांनि जि दायनिगिरि, बिथाङा जे निक्सन सिं फाइनेन्स अफिसारखौ इलिगेल एपइन्टमेन्ट होदोंमोन, बिथाङा जे नीलकमल सिं सेक्सुयेल हेरेसमेन्टनि केसाव माने एकिउस्ड पार्सननो फुल सेलारि होदों, जाय मानसिया सासपेनसनाव दङ, मेल'डि थांजाम सासे पिएइचडि स्कलारखौ बिथाङा उइदाउट एन्ट्रेन्स माने एडमिसन होदों, लोगोसे ड्रेन बानायनाय, कालभार्ट बानायनाय, मार्केट सेट बानायनायनि नामाव बिथाङा एन'मिलिस खालामदों, हिउज एन'मिलिस दुर्निति खालामदों। बे गासैबो दायनि थाखाय एन्टि करापसन सिएम भिजिलेन्सआ बिथांखौ दायनिगिरि हमदों आरो लोगोसे बिथांखौ एकिउस खालामनानै एरेस्टबो खालामदों, बेलाव दङ। बे बाथ्राखौ महामान्य रायजोपाला मिथिबाय। सुपारिन्टेन्डेन्ट अफ पुलिस एन्टि करापसननिफ्राय राज्यपालनिसिम लेटार हरदों आरो रायजो बेंगिरिया गावनि फरमेलिटिखौ तयार खालामनानै बिस्वरन्जन समलनि मुं माने नेतृत्वआव, चेयारमेनशिपआव हाइ लेभेल इनकुवेरि कमिटि दादों। इनकुवेरि कमिटिया खामानि मावगासिनो दङ। जोङो आसरित जादों, इनकुवेरि कमिटिनि टार्मआ 1 मान्थ। 26 आगस्टआव इनकुवेरि कमिटिया गावसिनि प्रतिबेदनखौ होगोन। बेनि उनाव रायजो बेंगिरिया मा डिसिसन लायो, इनकुवेरि कमिटिनि तथ्यनि आधारखौ नुगोन। खिन्थु माने रायजो बेंगिरिनि अफिसनिफ्राय, राजभवननिफ्राय मोनसे अर्डार दिहुनबाय, दिनैनि तारिखसिम, 17 तारिखसिमल' लाद्दु सिंनि लिभ, फर्सफुल जि लिभ खालामदों, बिथांखौ सुटियाव थांनो होदों। खिन्थु बिथाङा सुटियाव थाङाखै, बिथाङा जयेन जानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। सुटियाव थानाय मानसिया इउनिभार्सिटियाव बोरै थानो हायो? आरो सुटियाव थानानै इउनिभार्सिटिनि भिसिनि चेम्बाराव फैनानै, जेराव आइसिभिसि दानानै होदों पात्र बिथांखौ, बिथाङा फैनानै मोनथाम फाइल खावनानै लाना थांदों, सिसिटिभि फुटेजाव दङ। आरो बेखौनो लानानै दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिसपुरा ससलनिफ्राय 2 किल'मिटार, राजभवना ससलनिफ्राय 10 किल'मिटार गोजानाव। बिथांमोना जोंनि बाथ्राखौ मोजाङै खोनायाखै। गिबि मन्थ्रिया खोनायाखै, रायजो बेंगिरि गुलाम सान काटारिया मोजाङै खोनायाखै। बेखायनो दिनै ससलाव जोङो धर्ना होनो फैदों, जाहाथे एबसुनि आरो जोंनि आक्रासु, बिटिआर आक्रासुनि जोंहा दैदेनगिरि दङ, गासै बर' रायजो राजा, बर' बे बड'लेण्ड ओनसोल, आसामनि फरायसा फरायसुलिनि भबिसतनि सार्थआव इउनिभार्सिटिया बड'लेण्ड सोमावसारनानै जोंनि मुंख्लंफोरनि थैनि बिनिमयआव गायसनजानाय इउनिभार्सिटि, बे जोंनि प्रेस्टिजियास इउनिभार्सिटि, बेखौ सोरबा लाद्दु सिङा फैनानै दादागिरि खालामनाय, गावनि गोसोबादि खालामनाय, बेखौ गावनि गोसोबादि सालायनाय, दमन खालामनाय, सोरखौबा कन्ट्रल खालामनाय, जों बेखौ मालाबाबो लुबैया। इउनिभार्सिटिया बयनिबो सम्पद, रायजो राजानि सम्पद। दा बेखायनो नैबेयाव धर्ना होनायनि जि दाबि, बिथांखौ इमिडियेट सासपेन्ड खालामनांगौ। बिथाङा दिनैनि उनाव खुनु कारनाव जइन मोन जानो हानायनि खुनु परिबेस थानाङा। बिथांनि लिभखौ एक्सटेन्ड खालामो खालामा जों मिथिया कि बिथांखौ सासपेन्ड खालामनांगौ। सिक्स सेमिस्टारनि रिजाल्ट दाबो इउनिभारसिटिया होनो हायाखै, जायनि थाखाय गोबां हाजार हाजार फरायसा फरायसुलिया एमए, एमएससि, एम कम गुवाहाटीनि कटन कलेज, कटन इउनिभारसिटियाव एडमिसन लानो मोनैनि गोबां दुखु दाहा मोनसे थासारि थांबाय। गोबां स्टुडेन्टफ्रा दिनै बन्सित आरो बे सिक्स सेमिस्टारनि रिजाल्टखौ होनो हायैनि दायनिगिरियाबो लाड्डु सिं आरो बे माने बिनि कन्ट्रलार माने बरुवा, बे कन्ट्रलार बिथांमोननि दायनि थाखायनो दिनै होनो हायाखै। दा बेखायनो जोङो बुंदों जे इउनिभारसिटियाव बिथाङा थाबाय थायोबा इउनिभारसिटिया धंस' जागोन। इउनिभारसिटि बुथारनायनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो बेखायनो बिथांखौ सासपेन्ड खालामनांगौ। गोदान भिसि जोंनो नांगौ, पार्मानेन्ट रेगुलार भिसि। आरो सिक्स सेमिस्टारनि रिजाल्टखौ जोंनो इमिडियेट नांगौ। लोगोसेनो जाय हाइ लेभेलनि इनकुवेरि कमिटि थांदों, बिथांमोना जाहाथे सोरखौबा बासायनायनि थाखाय खामानि मावा। जों खोनादों रायजोपालनि सोरबा माने इडुकेसन एडभाइजार दङ जाहैदों, बिथाङा माबा माबि डिक्टेसन हरनानै सोरबा सासे बे कमिटिनि मेम्बारा उल्थां माल्थां माबा माबि खामानि मावगासिनो दङ जाहैदों। दा बेखौ लानानै जों बुंदों, खुनु कारनाव बायास जाया, आनबायास जाहाथे बेयाव इनभेस्टिगेसन स्वच्छ आरो निका जायो आरो बिथांखौ दुर्नितियाव एकिउस हिसाबै साजायनानै जाहाथे सासपेन्ड खालामनाय, एरेस्ट खालामनाय खामानिखौ मावो। बेखायनो दिनै जों बेयाव धर्ना होनो फैदों। जोंनि सप्ता खनसे आरोबाव टाइम लादों। सप्ता खनसेनि गेजेराव रायजो बेंगिरिया, आसामनि गिबि मन्थ्रिया जों बेयाव धर्ना होनानै मेम'रेन्डाम हरनायखौ जुदि खोनायाबा, जुदि बुजियाबा, रायजो राजानि फरायसा फरायसुलिनि भबिसतनि जोंनि सेन्टिमेन्ट इमसनखौ जुदि बुजियाब्ला, फैबाय थानाय माने सप्ता खनसेनि उनाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव आरो बायजोआव 3 दान थाद'नाय गैयाबासे जोङो माने डेम'क्रेटिक पिसफुल जंगि आन्दलन जोङो खालामगोन। खारन खुनु कारनाव लाइ लाड्डु सिंनि आखायाव इउनिभारसिटिखौ थैनो होनो हाया। बे जोंनि भबिसत आरो बेखौ जों बासायनांगोन। आरो बे इउनिभारसिटियाव हाबा मावनाय इउनिभारसिटिनि जेसेबां एकाडेमिक, नान एकाडेमिक प्रफेसार, स्टाफ दङ, बयबो जाहाथे कपारेट खालामो। बड'लेण्ड ओनसोलाव, आसामाव थानाय गासैबो स्टुडेन्ट अर्गेनाइजेसना जाहाथे कपारेट खालायो, बिनि थाखाय जोङो आपिल होदों। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पुंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमा इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशेल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगष्टनिफ्राय 31 आगष्टसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशेल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि गासैबो, बाजाज सिटिनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि, इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पुंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशेल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोनहा गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नाम्बार 9395303476 आरो 9101547892आव थोंजों सोलाबलांनो हागोन।